गुड मर्निं लोगोफोर नै दिनै आंनि जेडि बर' चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। बे जाहैबाय जोंनि न'नि टाइल्स होनाय। जों गोबावजोंसो खनसे न'आव फैनाय जायोना, बोसोराव खननै बा खनथाम बिदिल' न'आव फैनाय जायो। बेखायनो दा माने न'खौ टाइल्स होनानै दोनजोबनोसै आरोना। टाइल्स होआबा न'फ्राबो हाद्रि गुफुंनानै थायोना, लेथ्रा जानानै थायो। ओमफ्राय दा टाइल्स होनो नागिरदों आरोना, मिस्ट्रिफ्राबो दंफैयो। खामानिया नै दिनैनिफ्राय जागायबाय। नोंथांमोना नायलांदो। मा ओंख्रि होनदों? साम' एवनायजों मैथा संगासिनो, ओमफ्राय नै दा एम्फौजों मैथा संनो नागिरदों। बा ओंख्रिया गोथावथार। मा मा मैगं लाबोखो? बा न'आ बिराद लेथ्रा जानानै दंना, टाइल्स होनो हाथ'वाखैमोन। नै दासो टाइल्स होनो नागिरदों जोंहा। टाइल्सनि खामानि मावो। दखान बायदि मेथाइ एरि दोनफैजोबखो नोंलाय? बा टाइल्स होनो नागिरदों। टाइल्स होनायनि खामानि आराम्भ' जादों आरोना। नै दा मिस्ट्रिफोर बङाइगावनि, बे हेड मिस्ट्रि बियो। এটা কাম আৰম্ভ হৈ আছে আৰু আমাৰ এতিয়া টাইলছ লগাব। এইটো গোটেই ৰুমটো টাইলছ কৰিব লাগে। কাম আৰম্ভ হৈ আছে এতিয়া। नैबे लेभेल खालामनाया जाबाय। नैबेजों ओरै लेभेल ना, खनायाव लेभेल खालामबाय आरो लेभेल खालामबाय आरो लेभेल खालामबाय। लेभेल खालामखांनानै दा टाइल्स बहायनो स्टार्ट खालामबाय आरो। टाइल्स होनायखौ नै लाइन मोनसे होखांबायानो नै एसे होखांबाय आरोना। ओमफ्राय दा नैयाव सिमेन्ट गलायनायखौ होग्रोबाय आरो बबावसिगोन आरो। तो क्या कर रहे हो बेटा? अच्छा तुमने गड्ढा बना लिया। अरे बाप रे, दिनैसो गेलेनो मोननाय बायदि होख्रावथारबायना फिसालाया नै। माबानो मोनथाराखैमोन ना, हायाव गेलेफेरनो मोनामोन। दा न'आव टाइल्स लगायफैदों नालाय खुसि। ट्राकआव हा थिखोलागासिनोसै नै जेसिबिआबो। बा जेसिबिजों हा थिखांनानै ट्राकआव खोगासिनो। ओमफ्राय खदालाबो नै गावनिया, खदाला नै पि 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 खदाल बिदिनो जावबावलायो नै। खुरखावगासिनो। बाबा क्या कर रहे हो बेटा? मिट्टी से खेल रहा है। अरे बाप रे, देखो देखो इधर देखो, क्या क्या बना रहा है। अरे वाह, এতিয়া অলপ বাকী আছে।